Ito sinintidyo na. Party president. Video na volunteer so. 또 자기자기 다니는 다이터 송보고 이리카 Try kalau saya show orderan kan, engkau bo semua dino kaya ni, orang nusing onek isu. Guys ini, oh zagawo, Dec13th Saturday flag kaya ni. सिबां लोकेलनि हिसाबै जों बराव गोबां माति खायलायनाय हामबाय दिनै मिडियाराव न दिनै पार्टी ipft नि 13 तारिख डिसेम्बर राज्यभित्तिक जमायतनि कायसा दिनै प्रग्राम नारजाक दङ आव जत सारा त्रिपुरा बरसियो ते अ प्रग्राम न गाहामखे खायनानि बागै जों वानजिखौ जों साफ्रोमबो मन्दिर खेती सानानि बागै दिनै जे स्टेट लेभेल प्रिपेरेटरि कमिटि दङ ताई फरनि कायसा लकेलनि प्रिपेरेटरि साब कमिटि दङ ब्रावगाय जयेन्टलि कायसा मिटिं अ प्रग्राम तिनि जों बायके सफल खायनाय ते प्रग्रामनि नागानि खायनानि बागै बा डेकोरेशननि हयते सुरु खायो जा खायनानि नबो बुसु जरा पिता उहा आपनो ति कायसा रिव्यू खायले माने कायसा मिटिं